समाव BTR खौराङा फुंबिलिनि मोननैसो रादाब लाबोदों। आसामाव मैया सानसेयावनो सा 194 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 245 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 4309 जाबाय। बेनि मादाव सा 2093 एक्टिभ केस, सा 2205 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 8 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय। भारतआ थांनाय सनिबारखालि नेपालनि फारसेनिफ्राय मेपआव सोलायनाय आरो माखासे भारतारि ओनसोलखौ सोफादेरनायजों लोब्बा गोनां संबिजिरारि बिलखौ पार्लिमेन्टनि गाहाय सदननि गेजेरजों पास खालामनायनि सायाव बुंदों दि बेयो आर्टिफिशियेल फोरमानसो, थामहिनबा बेयो जारिमिनारि आयदानि सायावबो बिथा खालामा आरो बेयो गनायजाथावबो नङा। बेयो गोलाव समनिफ्राय सोलिबोनाय सिमना आयदानि सायाव सावरायनायनि गेजेरजों गोरोबलायनायनि गोरोबथाखौबो सिफायदों। नेपालआ काल्पानि, धारचुला आरो लेपुलेखौ गावसोरनि मेपआव सोफादेरनायखौ भारतआ बेखायनो गनाया होनना बुंदों। थांनाय रबिबारखालि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि देहानि किडनियाव अन्थाइ जानाय बाथ्राखौ जेब्ला फेसबुक टुइटारनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। दाना बे पस्टखौनो लानानै मैया अनिल बनिया मुंनि बिश्वनाथनि अखिल गगৈ कृष्ण मुक्ति संग्रामनि विं एबा दालाय फरायसा आफादनि सासे लाइमोन दैदेनगिरिया आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै फेसबुकआव मन्त्रि बिथांखौ थैजानो लुबैनायनि बाथ्रा बुंनायाव छात्र मुक्तिनि दैदेनगिरिया पुलिसखौ लानानै अनिल बनियाखौ एरेस्ट खालामहोयो। ससियेल मिडियाफ्राव बलिउडनि एक्टर सुशांत सिंह राजपुतनि थैनाय सावगारिखौ शेयार खालामनायनि सायाव मैया पुलिस बिफाननिफ्राय मोनसे वार्निं होदों दि जाय शेयार खालामगोन बिखौ आयेननि राहा लानाय जागोन होनना जायखिजाया सुसाइडनि सावगारिफोरखौ ससियेल मिडियाफ्राव जेबो शेयार खालामना होआखै। मणिपुरनि 12 बोसोर बैसोनि सासे गथ'साया थाखो 10 नि मेट्रिक एबा HSLC आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिदों। आसामाव मैया समबारसिम 2,17,088 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनाय जाबाय होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दिनै भारतनि गासै रायजोनि चिफ मिनिस्टारफोरजों COVID-19 आरो लकडाउननि सायाव भिडिअनि गेजेरजों बेलासिनि 3 रिंगायाव सावरायलायगोन। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 10,014 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ मोनदों आरो बे COVID-19 जों मैया भारत नाङै 390 सुबुङा थैदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 3,43,026 जाबाय। बेनि मादाव सा 1,52,747 एक्टिभ केस, सा 1,80,320 खौ फोसाबनो हाबाय आरो सा 9,915 सुबुङा थैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।